No le gusta la mari, no le gusta el peri, pero Đây cũng được vừa thì sớm được cả trái bông ra ở giờ này xung ra vậy kalau masih mau jenis बेफोरबादिसो साननो रोंनांगौ दा औलै इदिसो बेसेबांथो दिन थांबावनो दा खावलायानो रानजोब्बाय दालि ओंख्रि लादजालायसै आइडिया जों हटेलफ्राव खामानि नागिरहैनोसै खोमा गुड आइडिया बेखौ खालामनांसिगोन आं मालाय हिनजावसायाव बेसेबां जाबावनोब्रा ओरैनोलाय आंबो मावहैफागोन ना थौ बेखौ लोंजोबनानै थांसै लु ओइ लु बबेयाव हाबलांबावसै नामा हाबजायो माथो माहाजोनथार फिसाजो गोनदा गोनदि दंबा गांनैसो फानलांनो हायो खोमा थ' नाथाय गोसोआवला बै बानायखानाय बुदिया दाबावनो जागोन आफायसोर आं दंना रावबो गैया नामा न'आव बाजै ओइ बेवाइफोर बाजै दङ आदा फै जिरायफै जिराय जागोन आदा जागोन दे आंथ' सिनायासै सोर जाखो माने आदा जोङो बर'नि आंगो हारिमु गामसा दख'ना फानबाय थिंग्रा आदा दा आदानावबो बाजै लाखिबाय खोमा साननानै हाबफैनाय जादों दाथ' नोंबा जेबो गैया आं मालाय बोरैहाय लाखिनो आंनिबाथ' जेबो नङा लाखिब्लाबो उसुबिदा आंबो बारा साहस गैया गोरजियासो गोरजासो माने जाय मावनानै जाहोनो बुद्धि गैया बेसो गोरजा थाहैलि आदा बे नंगौ फंबाय माखासे बिराद सिङाव हिस्ट्रि दङ आसा र' आदा नोङो बिदिबा थेवबो फसायबाय खोमा दिहुननानै जिखुनु नायजागोन दे बन्दो नैबे गामसा एकदम बर' सिख्लानि आखाइजों दांमोन दानाय गामसा औ नैबे दख'ना नैबे जाबाय बालायखो आगर बियो जोबोद मोजां आदा बाजैया जुदि गुफुरबा बेखौ गाननाय लोगो लोगो जुखाम आखाइ बेरनाय बायदि फ्राव गुफुर बेरथारगोन आदा गुफुराथ' गुफुर नाथाय नोंबाजै गैयाबा आं लाखिनो हायालै बेबो जारला आरो खिबावलायबाय नोङो गावनो दहाय हटेलाव नाफाम गोरान जाहोनानै बेनो नोंना बिबा सेवजोब्बाय थां खि थां फंबाय नै ओरै बाहेरायाव एफा गेसाव खिफिदों हांगोबार जाजोबगोन सेंग्राफोरनि खोथा आदा आच्छा बाजैनो गांसे लाखिदो जोबोद मोजां मोनगोन बाजैया नोंखौ आं फसायदों दख'नाखौ फैसा गैथ्राबा बाखिबाबो जागोनलै आदा उनाव हरना एफा मोजां लाखिदो आदा गांसे बाजैया बिराद मोजां मोनगोन आदा नोंखौ नोंबाजै गैयाबा आं हायालै फंबाय दासो उदैया सान्थि मोनलायबाय आंना फंबाय मोजां मोनबाय ना नों जेबो सिन्था दाखालाम आदा बे दानि जुगनि गोदान मुगायाव गोदान पद्धतिजों दानाय बर' सिख्लाफोरनि आखाइजों गोदान नाम बेलायस्रि आगर बालायखो आगर हाजो आगर ददेरे आगरनि खुनु अभाब गैला आदा मिथिबाय नों लाखिबा मोजां जागौमोन आं मोजां मोनदों दख'नानि आगरनि नामखौ आंनि जिनिसफ्रा गाज्रि आदा गासिबो मोजांजोब अब्लाबो नोंबासो गैयाब्ला आं लाथ'नो हाया फंबाय दे होमबा फैफिन मालाबा दे थादो दे होमबा दे जेबोसो मोनजानाय जायासै नाङा आदा जानाय लोंनाया देरसिन नङा नोंबाजै फैबा फैफिन दे जागोन आदा जागोन ओइ मा मोनबोखो मोनबायलै नै ओइ जम्बु दा सामबाय थागोन थ' खोनासं लोगोफोर मोनसे खामानि मावनो थांनायाव मोजां आरो गाज्रि
जेननाय आरो देरहानाय थाखायो बे जेननाय आरो देरहानायखौ लानानैनो जोङो जुजिलांनांगौ जानानै फैयो खोनाबायना औ खोनाबाय दा जोंहा लेखा रोङा फरा रोङा जों साख्रि बाख्रि जेबो मोनखाला नंगौना नङा नंगौ बेखायनो जोंनि गाननाय ड्रेस पार्टिनि खरसा जानाय लोंनाय जौ बेदरनि खरसा सिख्लाफोर बुरखायनायनि खरसा जों बबाव मोननो सिखाव खावाब्ला जों जेबो उफाय गैया बेखायनो आफानि मुङा आलु आं जाबाय सालु बे आलुनि फिसाज्ला सालुनि बुद्धि बायदि जोङो सिखाव खावनानै फैसा खामायनांगौ खाफालाव दङब्ला ना गोरानाबो बिदै दैयोनो बे चिरां जिल्लानि काजलगाव दखना बाजाराव जोबोद हिनजावफोरनि भिर जाथारो बेवहायनो खद' खोमानो इजि बेखायनो लोगोफोर गोसोआव ला सिखाव खावनानैब्लाबो जों सानसे समाव हयथ' धोन दौलतनि बिगोमा जाहैनो हागोन नाथाय खोनासं लोगोफोर सिखावखौ खाव रावबो दा हमजा आरो जुदि बायसान्स हमजाबायोब्ला बे आलुनि फिसाज्ला सालुनि मुंखौ माब्लाबाबो दाला हाबा बस थिग आइडिया बुंबाय नोङो आच्छा बाथ्राफ्राथ' थिगैनो दं ना मा बुङो नोंथांमोन औ बिदि जाथोंसै बास लोगोफोर बिदिब्ला मोनसे खामानि मावदो नोंसोर साथामा ग्रुप मोनसे जादों आरो बिनि ग्रुप लिडारा दाब्ला बेखौ नों दैदेननांगौ नोंसोर साथामजों ग्रुप मोनसे नाख्रेब बेखौ नों दैदेननांगौ सिखाव खावनांगौ फैसा बुथुमनांगौ लोंनांगौ जानांगौ फुर्ति थानांगौ नङा होमबा नैबे आंजों थाफासिगोन थां बिदिब्ला नोंसोर गाव गावबागाव खामानियाव थांनो थां आंबो थांफागौमोनलै लांफाबा थोद नोंहा आंजोंसो जागोन आफा इसोर जाग्रा लोंग्राखौल' रेडि खालामनानै दोन नोंसोरो अमा बेदर आरो मेजिक मुभमेन्टआ रेडि दोनखा मिथिबाय खोनाबाय मा बुंदों थाब लाना फै जागोन आफा इसोर आं थाब फैथारगोन आं नैबाव गोलांनो आधा घन्टासो जागोन खोनासं जों दिनैनिफ्राय सिखाव खामानिखौ मावला मानसि मोजां जानोसै बेखायनो बिसोरो थाखा फैसा खावनानै लाबोनायखौ गासिबो लाजोबनोसै दिनै बिनिफ्राय बिसोरखौ बेदराव मुलि होनानै साफा साफा बुथारजोबनोसै अहाथो मुलियालाय थैद जाम्बा आलुनि फिसाज्ला सालु खेव बेदरा खोथा गैला 디커피들이 먹어 아빠한테 보고 자꾸라 에이 따블랑 펑펑 हेलौ दाब्ला नै थांगासिनो दं अबेसो मोनखो मोनफैबायानो हैद र' मुलिखौथ' जों मोजाङै होखाजोबखाबाय बेखौ जानानैथ' बिसोर थैखाजोबखासिगोन आरो बिसोरनि खावनायखौ जों लाजोबनानै दिनैनिफ्राय जों सिखाव खामानि मावला मोजां मानसि जानोसै बिदिनो खालामसै जोङो थुदो ओइ आदा मुलिया थिगैनो होजोब्बाय दा थिगैनो दंजोबो आं होखाजोब्बाय बिसोर बेखौ जानानै दिनै थैखाजोबसिगोन आरो जों मोजां मानसि जानोसै दिनैनिफ्राय बिसिनि खावनाय मालखौ लाजोबसै जों दिनै बुजिबाय थौ नै सफैबाय हेरि जिरायदो नोंसोरखौ आसा खालामनानै दंगासिनो दं जों बोरो माखासेया बस फैगासिनो दंमोनलै दाबो सफैया माथो ह बिलाखौ खावब्ला नुजाफैलायबाय फैदो जिरायफैदो हाब माथो बिसोरसो सिगांग्रो सफैनानै दं माथो हास्लाबो नोंसोरो जिरायदो फटाफट दे लुदो जोंनोबो दे जोंथ' नेनो बानानै साम'से बुहरि खालामग्रोबाय नै जोंबो जाग्रा जिनिस लाबोदों थांथारबाय दे
लाबो गिलासा आच्छा लोगोफोर खबराथ' मोजां होनना मिथिखाबाय दि सोरसो मा मा लाबोदों बहनथारदोसो नायथारदिनि समान समान राननांगोनलै खिन्थु हद बेदरा हरदो ओरै माथो नायखो बेदरा जादो नाथ्रोयनानै हरदोब्रा दे लुदो दिनैसो मोनजाबायना जोब्बाय दासो ओइ फैसाखौ दानो रानथ'वा बिसोरो मा मा लाबोदों बेखौ जाग्रोनोसै जोंहा बिलाय दोनथ' बिनिफ्राय जों दिनैनिफ्राय सिखाव खावला मानसि मोजां जानोसै मिथिबाय जागोन जागोन मोसाबावदो लोंजायै माथो दं 아이디 그다 우리 사줘 우리